आं दायो दुर्गा फुजा होनो फैदों आरोना क'क्राझारावहाय दुर्गा फुजा जागासिनो दङ नै नायनो। A few moments later. बे बारनि दुर्गा फुजाखौसो फसायबायहाय आङो आयौ सिरि सिरि जानानै थांबाय जोंनि क'क्राझारावनो नङाबाथ' हाबाब फिसाफोरा आंना आयै दख'ना गोदान नांगौ आयै लंपेन्ट गोदान नांगौ आयै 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 बिराद मोजां मोनबायहां एबारनि दुर्गा फुजाखौसो सिरि सिरि जानानै थांबाय सोर आफा फैसा बासिबायहाय गैया उदिस मोनाखै फिसाफ्रा जेबो बिनो मोनासै सोर आफा फैसा बासिबायहाय बिदिनो जाबाय था फैबाय थानाय दुर्गा फुजायाबो सिरि सिरि जानानै थां खस्थ' मोनथारो आंहा नङाबा